आसाम सेवा बर्डजों खुंजानाय HSLC आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। बे खेबाव चिरां जिल्ला बेंटल गोजौ फरायसालिनि मेट्रिक आनजादखौ जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनो थाखाय आखायाव लादों। बे खेबाव चिरां जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो लाखिनानै उथ्रिसार जानो हानायखौ नुनो मोन्दों। नंगौ, बे खेबाव बेंटल गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा HSLC आनजाद फिथाइखौ मोजां खालामनायनि थाखाय रंजादों। बिनिनो फिथाइ महरै दिनै बेंटल गोजौ फरायसालिनि जायफोर बिथांमोना आनजाद होदोंमोन बिथांमोना मोजाङै आनजादखौ उथ्रिसार जानो हादों। बिनिनो दिनै बेंटल गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोनाबो रंजादों। बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला आनजाद होगिरि फरायसाफोरनि अनजिमाया गासै 105 सुबुं। बिनिनो आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसार जानो हादों सा 19 आरो नैथि मासिआव उथ्रिसार जानो हादों 70 आरो थामथि मासिआव उथ्रिसार जानो हादों सा 8 आरो सा 2 फरायसाफोरा आनजादखौ होआखै आरो सा 6 फरायसाफोरा फेल जादों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों। सार मा बुंगोन बे मुगायाव? बे मुगायावथ' आङो मा बुंबावनो, जोबोद बाथ्रानो ओंखाराखिसै आरो रंजानायनि थाखायनो। जोंनि जिनाखि स्कुलनि रिजाल्ट, बे रिजाल्टखौ जों मोननो हाबाय आरो जोंनि जिनाखि आसा खालामदों, जों आसा खालामनायनि एसे जौसिनाव जों एसे बेखौ मोनदांनाय बायदि मोनदों आरो। दा जोंनि स्कुलाव गासिनोहाय 105 जन दंमोन, 105। बिनि गेजेरावहाय जोङो 19 फार्स्ट डिभिजनाव थांबाय, सेकेन्ड डिभिजनावहाय 70 आरो थार्ड डिभिजनावहाय 8। दा टटेल जोंना 97 पास जादों आरो पार्सेन्ट हिसाबै 92% पास जानायखौ जों नुनो मोन्दों देग्लायहाय। दा सिगांनि समाव बेबायदि साननो हादोंना हायाखै नोंथांनि फरायसालियाव? आंनि नुनायाव जों बेबायदिखौ रिजाल्टखौ मोननायखौ जों नुफेराखैमोन, खिन्थु बिथांमोनाबो गोबां नाजानायबोदोंमोन जोंनि स्कुलखौहाय। दा गोबां नाजानायनि गेजेरजोंसो बिथांमोननि जिनाखि कन्ट्रिबिउसन बेबो बेहाय दंफायो होननानै आं सानदों। बिथांमोननि नाजानायनि दारैसो आरो जोंनि जिनाखि दा माखासे फोरोंगिरिफोर दङ आरो गार्जेनफोर दङ आरो स्टुडेन्टफोर दङ, गासैनिबो बेबायदि सेस्था खालामनायावहाय दिनै बेबायदि रिजाल्टखौ जादों होननानै आङो गोसोआव सानो जाहैदों। माखासे समफोराव चिरां जिल्लाया उनाव थालांबाय थादोंमोन, नाथाय देग्लाय 60 मासिखौ आवग्रिनो हादों चिरां जिल्लाया। बेबो मोनसे जोंनि चिरां जिल्लानि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो गोग्गानायनिबो बाथ्रा। आरो बेनि आन्दोआवहाय जों नुनो मोनो जाबाय जोंनि जिनाखि डिस्ट्रिक्टनि माखासे इडुकेसननि माबाफोर दङ, बुंनो थाङोब्ला अफिसार्सफोर दङ, स्पेसियेलि IAS सार, बिथाङा जोबोद खस्थ' लानो गोनां जानानै फैबाय। बिथाङा सब समय जोंखौहाय लेंहरनानै बेबायदिनो एकाडेमिक काउन्सिलनि मिटिं बेबायदिनो जुथुमनायनि गेजेरजोंहाय बिथाङा जोंखौ सब समय बेबायदिनो माखासे बोसोनफोर होयोमोन, जोङो माबोरै रिजाल्टखौ साबसिन खालामनो हागोन। मानोना जोंनि रिजाल्टआ जेब्लाबो गाज्रि जायो होननानै बिथाङा जोंनो खोन्थाङोब्ला सेकेन्ड बुंनो थाङोब्ला मानानै बुंनाय गाहायनिफ्राय सेकेन्डआव थायोमोन आरो। दा खिन्थु जों देग्लायहाय बिनि उल्था नुनो मोनबाय। जेसेबांनाखि डिस्ट्रिक्टफोर दङ बे डिस्ट्रिक्टनि गिबियावहाय देग्लायहाय जों फैनायखौ नुनो मोन्दों आरो बेखौ जों जेब्लानाखि मोजाङै बिजिरना नायो अब्ला बेवहाय बिथांमोननि जिनाखि सेस्था, बे सेस्थानि थाखायनो बेबायदि जादों होननानै आङो बेखौ सानो जाहैबाय। दा फैबाय थानाय समावहाय बै नेक्स्ट माबा जेनेरेसनखौ माबायदि खालामनो? बेयो मोनसे मोजां कुइसन। बुंनो थाङोबा जोंहा जिनाखि मोनसे बेबायदि मोजां रिजाल्ट मोनबाय, बे रिजाल्टखौ जोङो सब समय बाहाल लाखिबाय थानो थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ होनानै जोङो नाजाबाय थागोन फोरोंगिरि हिसाबै। आरो जोङो बेबायदिनो जोंनि जेसेबांनाखि गार्जेनफोर दङ आरो बेजों लोगोसे समाज दङ आरो माखासे जिनाखि अर्गानाइजेसन दङ आबसु, आरो बेजों लोगोसे बर' समाजनि माखासे अर्गानाइजेसन दङ, बिथांमोनाबो जोंखौहाय समावहाय फैनानै बिदिनो थुलुंगा होफैदों। आं बिथांमोनखौबो हामबाय होननानै बुंदों आरो गार्जेनफोरखौबो आङो जोबोद हामबाय होनो गोसो जादों। मानोना जेब्लानाखि जों गार्जेन मिट खालामदों बिथांमोनाबो नुजाफैदों आरो जोंनि जिनाखि माखासे समयसाफोर बिथांमोननो खोन्थानायावहाय बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै खोनासंदों आरो गावबा गाव फिसाफोरखौ जोथोन लानायाव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि थाखायनो रिजाल्टआ साबसिन जादों होननानै आङो आसा खालामदों। आङो खोब मोजां सोंनाय।
आङो एसेन्स हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैदों माने बे नाजानायखौ आङो नुबाय आङो एसे सिगांनिखौ गोसोखांहरनि सलियान प्रिन्सिपाल सार सलियान इसवारि बे आरो बेनिफ्राय नैबे रिसेन्टलि रिटायार जानाय रहेन्द्र सुमफ्रामारि बिथांमोनहाबो बिराद नाजादोंमोन नाजायै बिथांमोननि नाजानाय कन्ट्रिबिउसनजों दिनैहाय जोंनि प्रिन्सिपाल गोदान जाफैबाय दा बिनि गेजेराव बिथांमोना सिगाङाव जेरैबायदि नाजादोंमोन बिनिफ्राय साबसिन नाजादों आङो आगोलनि सानै प्रिन्सिपाल जानानै थांनाय सलियान इसवारि सार बेखौ गोसोखांदों आरो बेनिफ्राय रहेन्द्र सुमफ्रामारि आं गोसोखांदों बिथांमोनाबो जोबोद सेस्था होनाय बिसोरो नाजादोंमोन आरो सात्रफोरखौ बोरै मोजाङै लांनो ओमफ्राय गार्जेनफोरखौ बोरै कनसियास खालामनो हानो बे बाथ्राया हयथ' बिसोरनि गोसोआवबो दंमोन दा बे नाजानायनि गेजेरजों आस्ते फैनानै देग्लाय 2023 मायथाइनि जेनाखि रिजाल्ट बियो गुबुन बोसोरनिफ्राय बयनिख्रुइ साबसिन बे बेंटल हायार सेकेन्डारिया मोननो हाबाय बेनि थाखायनो आङो आफादगिरि जानानै आङो बिराद मोजां मोननाय थाबाय आरो उननि बेलायाव आं गोसोखांनो लुबैदों जोङो गार्जेन मिटिं लिङो बे गार्जेन मिटिं लिंनायाव जोंनि गार्जेनआ फैनो गोसो जाया बेखायनो आं बे खौरांनि गेजेरजों बेखौ खावलायनो लुबैदों जायफ्रा बे गार्जेन मिटिङाव स्टिक मोनो बा खबर मोनो दा फिसाफोरनो जों खबरखौ हरो बे खबर मोननाय समाव जोंनि गार्जेनफ्रा फैयो मानोना देग्लायनि जि मोनसे पास जानाय बिराद मोजां रिपर्ट जानाय बेयो जोंनि ओनसोलखौ बिराद दुगा खालामबाय माने गौरब खालामबाय जोंबो बिराद गौरब मोनबाय आरो बे जोंनि गौरबानो बे दुलाराय बे बेंटल ओनसोलनिनो मोनसे गौरब बेखायनो जों ओरैबायदि आसा खालामनो हायो जेरै फिउचाराव जोंनि बे स्कुलनि गेजेरजोंनो बे शिक्षाया दावगालांगोन होननानै आं सानो आरो जोंनि बेंटल ओनसोलाव गोबां उन्दैफोर दङ दा बिनि गेजेराव जोङो बयनिख्रुइ साबसिन जों खालामनो गोसो जादों जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं खावलायगोन जाहाथे नेक्स्टआव मोजाङै मोजां रिजाल्ट मोननो हाबावो बेबायदि जों बिथांमोनहा फोरोंथों आं आसा खालामदों आरो औ मोजां सोंनाय जायफ्रानाखि मेट्रिक पास जाबाय बिसोरखौथ' मा होननानै बुंनो हाबावगोन आं दहायनो बुंखाबाय आं बिथांमोननि पास जाबाय बिराद मोजां रिजाल्ट खालामबाय आं बिसोरनि थाखाय मोजां मोननाय खुसियानो मोदै गनो ओंखारदों आं बेखौ दहायबो बुंदों आंनि बे फरायसाफोरखौ बिराद मोजां मोनबाय आङो हाबनानैबो क्लासफ्राव बुंदोंमोन जे नोंसोरो एबाराव मोजां पास खालामनांगोन नङाबा फोरोंगिरिफ्रा दुखु मोनगोन रिजाल्टनि सिगां जोंनि फोरोंगिरिफ्राबो एसे बिखा गुल्लुबनाय दङमोन दहाय आं फैब्ला रिजाल्टआ मा जासै बिदि साननाय खिन्थु बिथांमोननि गोसो गुल्लुब मोननाया स्रां जाबाय आरो आं जोंनि फरायसाफोरखौ हास्थायदों जाहैबाय जाहाथे जायफ्रा मोजां पास जाबाय बिथांमोना माखासे दिनावनो फरायनो हागोन माखासेफ्रा गोजानाव थांगोन दा जोंनावनो फरायनानै मोजां रिजाल्ट दिन्थिबावनो हाथों आं बेखौ आसा खालामदों आरो दा नैबे मेट्रिक रिजाल्ट मोजां ओंखारनायनि सायाव नोंथाङा जाथि हिसाबै मा थुलुंगा होनो सानो बेयावथ' जाथिनिबो खुनु खोथा गैला जाहैबाय गासिबो जाथियानो खुब मोजां सेस्था खालामबाय बाहाय जोंना बर' दं आदिबासि दं सावथाल दं बेंगलि दं राजबंसि जेसेबां दं आरो बे एरियायाव गासिबो फरायसाफोरखौ आं खावलायदों आरो जायफ्रा मेट्रिक पास जाबाय खोब आं रंजाबाय आरो बयबो मोजां फरायगोन गासिबो जाथि जन'गोष्ठीनो आं बेखौ आसा खालामदों